दिनै 28 तारिख रविबार सारिंनि 3:03 पश्चिम लक्षिसरा बिसिनि उंगय जों कायसा कुथुमलायखाया अ जागाव पार्टी अफिस अ जागाव आलोचना उंखा जे मियाव 27 तारिख शनिबार दिन जे तिनी पश्चिम लक्षिसरा बिसिनि हईते बीजेपी नि बानार रमै सिलेंडर खाइने रक अब बरक CPM नि MDC गुरुपदनि बुसला बकुनो दिन चिनि मठाव जुगदान दिफाइयाको जों काहामकाइनो साइमानो जों चेथरलाई सालाइमानो उलसे जों तिनि म प्रेस मीट खाइनानि नकगनति सालाइया जे बको एकजन तलां थांमानि अब बसावो इयतनि हिनय इयतनि कुनो दिन उमैमाइया अब बीजेपी नि हयतेनो तेइसा बीजेपी ओ सिलेंडर रिउ हिनय जों परिष्कार खाइ जों साइमानो बरक जे थानाय खरक तामरक आबरक न जतन ओ MDC गुरुपदनि बुसलाची बरक न लगे तलांगय थांगो अब बुबागरा न अपप्रचार खाइनानि बागै दुमनामनि खाइनानि बागै से ब अबुद्धि तिसाव कुनो दिन ब त्रिपुरा मथानि उंमाइया ताबु पर्यन्त चिनि पश्चिम लक्षिसरा बिसिनि हईते कायसापानो बीजेपी ओ योगदान रियाखौ तिनि त्रिपुरा मथानि हईते आबनो जों परिष्कार खाइ साइमान ते बरक नाइदि और जे समय बुफा बीजेपी ओ जयन खाइपुरो आफ्रुनो हईतेनो बुसलाब बंग लगिव कुनो दिन बरक चिन त्रिपुरा मथाव जुगदान दिफाइयाको आब जतनो बीजेपी नि हईतेसी बीजेपी ओ तेसा थांगय जयन खाइयो ते तामनो साचेना नासुनप्ला जतनो न हामबाय।